Jisua ang nigaham lau Kau nagar nay nonga ang nilo na nalingor bay Dukuni samau nagar nay nonga lana nay tanggan Dukuni somau nagar nay nonga lana nay tanggan Jisua ang nigaham lau Kau nagar nay nonga ang nimula na nay linghor bay Gazayay somau nagar nay nonga lana nay tanggan Gazayay somau nagar nay nonga lana nay tanggan Jisua ang nigaham lau Kau nagar nay nonga ang nimong lana nay linghor bay Jisua ang nigaham lau Kau nagar nay nonga ang nimong lana nay linghor bay Dobra ni somau nagar nay nonga lana nay tanggan Dobra ni somau nagar nay nonga lana nay tanggan Jisua ang nigaham lau Kau nagar nay nonga ang nimong lana nay linghor bay Jisua ang nigaham lau Kau nagar nay nonga ang nimong lana nay linghor bay Okay, I would like to call youths from 13 years to 30 years आङो बे समाव 13 बोसोरनिफ्राय लानानै 30 बोसोरसिमनि लाइमोनफोरखौ बेयाव फैनो खावलायदों As I have discussed yesterday जोङो मैया जेरै सोलोंदों सानज्लायदों in the message जोंनि जे सारमनाव जोङो मैया सानज्लायदों that सोलोंदों we will bring one soul जोङो सासे गोमानाय before आत्मा centenary सेन्टिनारिनि सिगां 100 बोसोर जानायनि सिगां सासे and I would गोमानाय like to आत्माखौ invite the choir to sing along with me आङो कयारखौ खावलायदों आंजों लोगोसे खनफानो थाखाय youth please come and then अन्नानै 13 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि जेसेबां लाइमोनफोर बेयाव दङ अन्नानै सिगाङाव फै let us hold our hands let us join our hands जोङो आखाइ हमलायनि to move forward in winning souls आत्मा बोखांनायाव आवगायलांनो जोङो आखाइ हमलायनि choir will help me कयारफ्रा आंखौ मदद होगोन गासैबो लाइमोनफोर जायफोर 13 बोसोरनिफ्राय दङ 30 बोसोरसिम बयखौबो बे सिगाङाव फैनो खावलायबाय आङो बे मेथाइखौ खनसे फरायना होनि जिसुआनो आंनि गाहाम लावखार आंखौ नागारनाय नङा आंनि मुं लानाय लेंहरबाय लानानै दुखुनि समाव नागारनाय नङा लानानै थांगोन अन्नानै बयबो आखाइ खबना हो
जिसुआ आंनि गाहाम लावखार आंखौ नागारनाय नङा आंनि मुङा लानाय लिंहरबाय दुखुनि समाव नागारनाय नङा लानानै थांगोन दुखुनि समाव नागारनाय नङा लानानै थांगोन जिसुआ आंनि गाहाम लावखार आंखौ नागारनाय नङा आंनि मुं लानानै लिंहरबाय जिसुआ आंनि गाहाम लावखार आंखौ नागारनाय नङा आंनि मुं लानानै लिंहरबाय गोग्लैनाय समाव नागारनाय नङा गोग्लैनाय समाव नागारनाय नङा लानानै थांगोन गोग्लैनाय समाव नागारनाय नङा लानानै थांगोन जिसुआ आंनि गाहाम लावखार जिसुआ आंनि गाहाम लावखार आंखौ नागारनाय नङा आंनि मुं लानानै लिंहरबाय जिसुआ आंनि गाहाम लावखार आंखौ नागारनाय नङा आंनि मुं लानानै लिंहरबाय जब्रानि समाव नागारनाय नङा लानानै थांगोन जब्रानि समाव नागारनाय नङा लानानै थांगोन जिसुआ आंनि गाहाम लावखार आंखौ नागारनाय नङा आंनि मुं लानानै लिंहरबाय जिसुआ आंनि गाहाम लावखार आंखौ नागारनाय नङा आंनि मुं लानानै लिंहरबाय The Lord is my shepherd. इसोरा आंनि गाहाम लावखार He will bless me. बे आंखौ बोर होगोन Let us pray that He will bless me. जोङो आरज खालामनि जाहाथे बे इसोरा जोंखौ बोर होयो The psalmist say, सामा बुंदों दाबिदा बुंदों I will lift up my eyes unto the hills. आङो हाजोथिङै आंनि नोजोरखौ होबाय From whence cometh my help? जि जायगानिफ्राय आंनि हेफाजाबा My फैयो help comes from the Lord, आंनि मददा इसोरनिफ्राय which फैयो made heaven and earth. जाया सोरगो आरो पृथ्वीखौ दायो Let us all look to the Lord in prayer. Will pray mass spoken prayer. जोङो मास प्रेयार खालामगोन Let's pray mass spoken prayer. जोङो जहै खौसेयै इसोरनियाव आरज खालामगोन Heavenly Father, हालेलुया हालेलुया जोङो बे समाव नोंखौ इनायनो हामबाय thank you होदों for this प्रभु year. नोंनि गेदेर अननायनि थाखाय जों Bless us हामबाय होयो together. प्रभु नोङो सोमोनांथाव मानोना महरै नों इसोर प्रभु आफा। सोमोनांथाव Bless this इसोर youth so that Lord, they दुखुनि can win समाव more दिनै souls. जोङो नोंनि अननायखौ बेमार जानाय समाव सैनांनाय समाव Thank you गोग्लैनाय for this समाव youth. दैदेननायखौ जोङो मोनदांदों राहा गैयै जानाय Bless समाव नोङो आफा जोंनो दिनै लामा बेयाव जोङो Boro दिन्थिग्रा people. खौसेयै आफा राहा जादों। होग्रा Guide them and lead them. गाहाम आरो बाथ्रानिफ्राय जोंखौहाय जोङो मिथिनो दैदेनग्रा मोनदों। जे जोंखौ जोंनि बायख'ग्रा दुखु Give them the समाव burden and बेनिखायनो नोंखौ responsibilities हामबाय होदों प्रभु जोंनि ना गोग्लैनाय so that they समाव can नोंनि win अनजाग्रा more लाइमोन souls. जोहोलाव जोंनि सिख्लाफ्रा So प्रभु that आफा दिनै this nation नोंनि खाथियाव फैदों प्रभु गाव गावनि जिबनखौ दिनै नोंनो होदों be a nation नोङो नाजावदों प्रभु आफा of your faith. बिथांमोननि निराशा जालांनाय समावहाय सैसोनांनाय समाव राहा गोथे जानाय समाव नोंनो नोंनि आफा हाबा लामा मावनो, दिन्थिनानै होदों गोमानाय आत्माखौ लायनो आफा नोङो दिनै जोङो दैदेनदों नोंनि सिगाङाव नोङो गसंदों सान्त्वना होदों नोंनि सिगाङाव गाव आफा गावनि जोङो बायग्लिनाय थांफिनजादों जिबनखौ नोंनि खाथियाव नोङो जोंखौ हेफाजाब खालाम बोलो होदों नोंनि अननाय नोंनि दैदेननाय Thank you, Jesus. जों साफ्रोम As you continue to pray, close your eyes. As you continue to pray, जोङो बिबाय थानायाव जोङो मेगन मोखिबनानै बिबाय थानि if you're willing to win minimum one souls before centenary, नोङो सेन्टिनारिनि सिगां 100 बोसोर जानायनि सिगां सासे Please गोमानाय raise up आत्माखौ your hand. लाबोनो इच्छा दङब्ला नोंसोरो please raise your hands. आखाइ दिखां हालेलुया जायफ्रा आङो सासे गोमानाय आत्मा लाबोगोन होननानै गोसो जादों बेयाव सफैनाय लाइमोनफ्रा अननानै आखाइ दिखां
If you're willing to bring one souls in 3 years, नोङो बोसोरथामाव सासे गोमानाय आत्मा लाबोनो इच्छा जादोंब्ला raise your hands. अन्नानै आखाइ दिखां We'll pray for you. नोंसोरनि थाखाय जोङो आर'ज खालामगोन We thank you, Lord, जोङो नोंखौ हामबाय होयो आफा for your loving kindness, नोंनि अननायनि थाखाय for the truth, नोंनि सैथोथिनि थाखाय for the light that you have given to us. नोंनि जोंनो जिउ होनायनि थाखाय Let the non-believers जायफ्रा नोंखौ मोनाखै know the truth बिसोरो नोंनि सैथोखौ मोनथिथों and come forward आरो जाहाथे बिसोरो नोंनियाव फैनो in हायो saving knowledge of Christ. नोंनि बासायनो हानाय आखाइजों You may फैनो हायो keep your hands down. नोंसोरनि आखाइखौ दोननो हासिगोन If you accepted the Lord this morning, नोङो जिसुखौ बे फुङाव फुंनि मुगायाव नाजावदोंब्ला if you trusted the Lord that He is your Savior, नोङो बिनियाव फोथायदोंब्ला जे नोंखौ बियो बासायनो हाग्रा इसोर please raise your hand. अन्नानै आखाइ दिखां जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिउखौ बासायनो हाग्रा God is सानोब्ला watching आखाइ you. दिखां इसोरा नोंखौ नाहरदों God sees your heart. नोंनि गोसोखौ इसोरा नुयो He will not look your outer appearance, नोंनि सा साज्रांखौ बियो नाया but He will look your heart. नाथाय नोंनि गोसोखौसो बियो नायो Heavenly Father, अनसुला इसोर we thank you for these souls. जोङो बे आत्माफोरनि थाखाय नोंनियाव बिदों Bless them. बिसोरखौ आफा नोङो बोर हो Give them your wisdom and knowledge नोंनि गियानखौ बिसोरनो हो so that they can reach out to the college, जाहाथे बिसोर कलेजफ्राव so that they can reach out to their schools, बिसोरनि स्कुलफ्राव नोंखौ लानानै थांनो so हायो that they can reach out to their workplace. बिसोरनि मावनाय दांनाय जायगाफ्राव जाहाथे बिसोरो नोंनि मुंखौ लानानै थांनो हायो Give them the light. बिसोरनो स्रांखौ हो Bless them, Lord. बोर हो आफा We thank you for everything. जोङो नोंखौ अराय समनि थाखाय In हामबाय Jesus' holy precious name we pray. जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जोङो बियो Amen. आमेन Thank you. हामबायसै You may leave. अन्नानै बेयावनो थाबाय थागोन नोंसिनि थाखाय स्पेसियेल आर'ज दङ